Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। नै लोगोफोर दिनै आङो जोंनि बर'नि ओंख्रि मेवाजों अनलाजों संनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंसोरनो बेखौनो शेयार खालामसै आं लोगोफोर। अमा बेदरबो होदेरगोन आरोना। अमा बेदर दं नालाय दहाय सानाव लाबोनाय। ओमफ्राय बेखौ मेवा अनला अमा बेदर संसै लोगोफोर। दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै। नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आरो नायनो गोसो गैयाबा इगनोर खालामनो हागोन आरोना। नै आङो मेवाखौ दैयाव सोमनानै दोनदोंमोन आरोना। एबारनि बोसोराव फार्स्ट टाइम जानाय जासिगोन आरोना दिनैनो लोगोफोर। ओमफ्राय दिनै जाजेनसै आरोना। होमबा आं बेखौ हानोसै लोगोफोर। मा सिनिले अजिया गरमाव थानाया आं रायलायखायाना रायलाया दे हानसै आरोना लोगोफोर। बिथिंजायनिफ्राय हायोबालायनो बेरे ओंखारानो आरोना लोगोफोर। बेखायनो जेनेबा बिथिंनिफ्रायसो हानोबो मोजां मोनखायो। ओमफ्राय उल्था हाबालायनो बेरे ओंखारोनो। खोथानि लान्जाय ना मा होनांगौ जाखोना नोंबैगौ। बे बोसोराव सोर सोर जाफेरखो लोगोफोर? रावबो मोनजाथ'वाखै। कमेन्टआव खोन्थाहरदो दे लोगोफोर। नोंसोर जानो मोजां मोनो ना मोना? आं हले जानो गोथाव मोनो आरोना। गोथाव मोनो। ओरैनोथ' दाउफोरजों संबा थावसिन जायो आरोना। अमाजों एसे माबासिन जायो। दाउजों थावसिन मोनो आरो रस गोनांसिन जायो। ओमफ्राय दाउ गैया नालाय अमासो, बेखायनो अमाजों संसै आरोना लोगोफोर। जि गरम दिनै बोथोरा आयु अयथासार गरम। गरमानो बोरैबाथार। ओरैनोथ' भाजाबो जानो गोथाव मोनो आरोना। भाजाबो गोथाव जायो। ओमफ्राय नोंसोर माबायदि गोथाव मोनो लोगोफोर? आंथ' मोननैखौबो गोथाव मोनो। अनलाजों बिदै बनायनायखौ गोथाव मोनो। ओमफ्राय भाजा संबाबो गोथाव जायो आरोना। बेदरफोरजोंबो भाजा जाबाबो गोथाव मोनो। नोंसोर माबायदिखौ गोथाव मोनसिनो लोगोफोर? आं बांद्राय गोबा बाहाया आरोना लोगोफोर। एसे गिदिर हामखौनो हायो आरोना आङो। होमबा फिसाबा अरनानै मोनजायाना। माबा सोरलाबलाय जायो। बेखायनो बिदि हायो आरोना आङो। गोरलै गोजाथार आरोना लोगोफोर। गासिबो लाजोबजायो। गोरलै ओंखायनो गोरलैथार आरो। संनोसै आरोना लोगोफोर। मबाइल देना होग्राबो रावबो गैया। नै बिदि हाखांबाय आरोना। आखाइ सालायबाय। दाबायानो बारा मोजां नङा। नै माबा मा होनो दाबायानो जामख'नाय गोजासो नै गोब्रा जादों आरोना। अनला उननोसै। नै लोगोफोर संनोसै दायो। संनो नागिरबाय। ओमफ्राय सारायाबो दुंखाबाय नै। ओमफ्राय अनाबो नै देना लाखाबाय। बयनाबो संनाया एखेयानो जाखायोना लोगोफोर। आंनिया माबा आरोना बेदरखौ एवनानै ओमफ्राय बेखौ मेवाखौ होनानै एवबाय थानोसै। जेब्ला एवनायफ्रा जायो होमबा दै होनोसै। ओमफ्राय दैखौ गोदौ होनायावनो ओमफ्राय अनलाखौ दैजों लागायनानै हरनोसै आरोना लोगोफोर। बिदि आरो आंनिया। आरो बेलेगफोरनिया बेलेगबो सङो। ओमफ्राय गोथावसो जानांगौना लोगोफोर। बयनाबो संनाय माबाया टेकनिकआ बेलेगबाबो गोथाव जानांगौ जायो आरोना।
बेखौ आंखौ संनो रोंनाय बायदि नुयोना संनो रोङि बायदि नुयो खोन्थाहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो नोंस्रा माबायदि सङो खोन्थाहर आरोना बेखौ एसे मोजां एवबाय थानोसै संना होनोसै दोननानै बांद्राय खोबला आंनि फेभरेट मस्लाया बेनो आरोना ओमफ्राय बे जिरा पाउडार आरोना ओमफ्राय मेना बेनो आरोना पासफोरखौ मालाबा होयो ओंख्रि नायै ओमफ्राय दा ओंख्रि मोननैसोआव गंगार दुन्दिया होनोसै होनबानो जाबायना लोगोफोर अनला ओंख्रियाव गंगार दुन्दियाखौ मिलायनाय मोना नोंसोरो लोगोफोर मेवा अनलायाव आं मिलायनाय बायदि मोना आरोना दुन्दिया दं दंनायालाय दुन्दियाखौबो होनो हागोन आरो जिरा जोंहा मस्लाखौ अनेक खम जायो आरोना लोगोफोर एसेल' जायो आरो बांद्राय मस्ला होआ बे मिट मस्ला ओमफ्राय बे जिरा मस्ला दा पासफोरखौ मालाबा होबाय बर'य लासै मोनसे जिरा आरोना लोगोफोर एवनायाबो जासिगोन आरोना लोगोफोर आरो आंहा नै साहा गाइखेरनि फालिदा नालाय ओमफ्राय ओंख्रि संफुबाय थानायावनो साहा लोंसै आरोना नै दासो एसे सिगाङाव आलासिनो फुदुंनानै होदोंमोन नालाय ओमफ्राय बेयो आग्लायनाय दं आरोना बेखौ लोंबावनोसै आरो लोगोफोर बेदरखौ एसे गाइखेर दिन्थिबाय दानानै ब्लगखौबो मोजां बानायनो रोङा बेखायनो बारा नाया मानसिफोरा थेवबाबो बानायसाबबाय थायो आरोना ओरैनो थास्लायस्लाय होननानै दा आंनि भिउवार्सफोर दङना बिसोरनो नायथोंसै आरोना जायफ्रा नायनो बायो बिसोरो दा नायथोंसै नोंसोरनो नायसाबदो आंखौ सोर अनो बिसोरो नायो आरोना adikku tenang karena ini lawannya udah pedasnya itu sudah nah penuh dong kamu deh agak masih pasir hari ini nanti karena melihat hari ini baru kamu mana hari ini nanti Thôi là cà phê, mình sẽ mở phải sẽ mình sẽ tìm chi nha. Này, phải cái đó này, rồi đây, phải cái này. Tìm xem này, xin cái gì? Unboxing lắm nha, nó là cái bagus tuh. Dasar, kalau dua ini, aku tinggal kan, kalau orang saya lalu suami saya kan, dasar satu orang yang sampai. Dia yang minta kejutan ada kan, betul? Dia tinggal makan kacang. So cute. Si macam tak? Iya. Kita enggak. Itu jadi ada nanti. Plastik luar bisa ada nanti kan? Itu dia bagi mereka kan. Tapi itu yang mulai jauh kan dari jadi perbaikan modal mana kan? Memberi mana kan? Baik di kandang nak foto mana lain, baik kandang luar bisa ada lain kan? Kandang di beko di mana ada lu kan? Cepat, cepat. Apa ini udah mau keluar? Aduh, gimana? Aku masih udah kain ala itu apa? Ikannya lasi mangga ya na. Isi. Ini ada, angkat ke baik kanam nila. Ia dah kanas kena onda ya. Cuman sanjina apa? Setiap hari gue dapat kamu lagi ada. Mungkin aku dah kasih kena tu pun. Ni wajah besi kita dah nak kamu ada. Hari kita sampai sini. Iku isi onda mana ini dia orang isi dia orang macam apa ini pun ada Islam sudah ni ada na. Kita kalau begini ada nak kaya lah. Hari itu apa? Kita tahu jangan terlalu dah. Mun bayar nala
लोगोफोर नै मोनबाय होमबा दुन्दियाखौ होदो दे बेसे नाङा अनजाया डाइरेक्ट होनसै औ जाबाय लोगोफोर मोनबाय संख्रिबो नांखाबाय गासिबो नांखाबाय ओमफ्राय आरो जानायनानै दिन्थिनोसै लोगोफोर थाम्फैबो अरजोबलाय लांबाय फैनाय नङादां बेहायनो आखाइयाव बेरदेरदों आरोना ओरैबायदि आलौबाय ओमफ्रायो अनला ओंख्रि जोगोनार ओंख्रि बेरदेरजाथाराना जि आलौवो आइ सोनानै लानांलायबाय आङो टेस्टि जाथारबाय लोगोफोर होमबा भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो भिडिअखौबो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर होमबा भिडिअखौ बाहायनो दोनथ'नोसै बाय बाय